बरनदि हाइलेना आरोबाव गोदान महर मोनबावबाय। दावबायारिफोरनि गुबुन मोनसे दावबायथिलि होननानै बुङोब्ला बाक्सानि बरनदियाव थानाय हाइलेन्ड। नंगौ, दिनै बे हाइलेन्डआवनो ट्राइबेल एम्प'रियाम काम फुड कर्ट लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिटिआर हालामनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 2 नं दाङारगाव बरनदि हाइलेन्डआव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ ट्राइबेल एम्प'रियाम काम फुड कर्ट लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होबाय। टुरिज्म बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्म नारायण दासजों लोगोसे बाहागो लाबावदों मावफुं सोद्रोमा रनेन नार्जारिया। तामुलपुर बिधानसभानि एमएलए जलेन दैमारि बिथां आरो गोबां मेलेमजिबिफ्रा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दिनै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे नाग्रिजुलियाव थानाय जि हाइलेन्ड, बे हाइलेन्डआव ट्राइबेल फुड कर्ट होननाय मोनसे बेवहाय मार्केटिं सेन्टार बेवहाय दिनैहाय गायसननाय जाबाय। दा बेनि थाखाय आं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बयनिबो सिबिजाथाव मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। तामुलपुरनि सासे नोगोरारि जानानै आरो गेजेरजों बे ओनसोलाव थानाय गोबां जिफोर लाइमोनफोर दङ बा जोंनि एसएचजिफोर दङ, बे ओनसोलाव गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन मुवा प्रडाक्ट खालामो। बै प्रडाक्टफोरखौ बेवहाय पारचेस खालामनो हागोन। बेवहाय बै मानसिफ्रा मा खालामनो हागोन जे फाननो हागोन। दा मार्केटनि थाखाय जोंहा गेजेर गेजेर प्रब्लेम जायो मानसिफ्रा जे जों मुवाफोरखौ जोङो प्रडाक्ट खालामगोन खिन्थु बहाव फाननो, दा बिदि मोनसे साननाय जोंनि गेजेराव दङ। दा बेखायनो बिटिआर सरकारनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे ओनसोलाव साफ्रोमबो हारिफोरनि जौगानाय बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बेवहाय जोङो ट्राइबेल फुड कर्ट जि जों बेवहाय जागायबाय, बेवहाय माहारिनिल' नङा गुबुन गुबुन माहारिफ्रा जायफोर मुवाफोर प्रडाक्ट खालामगोन बेवहाय फाननो हागोन। मोनसे मार्केट हाब जागोन। गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गुबुन ओनसोलनिफ्राय बेवहाय मानसि फैगोन। दा टुरिस्टफोर फैयो। दा बियो एन्टायार नेसननि थाखायबो मोनसे मार्केट जागोन। दा बेखायनो बेयो जों मोजांथार मोनसे एन्टायार नैबे फुड कर्टआवल'सो जागोन नङा, बेनि गुबुन गुबुन दखान गलाफोर जोंनि मानसिफ्रा गावबा गावबो आसा खालामदों। दा नैबे फुड कर्टआ जोङो बयनिबो मोनसे जौगानाय लाबोगोन। बेनि गेजेरजों ओनसोलनि फालांगियारि खालामनानै रांखान्थियाव जौगानो हागोन। আজি এই নাগজুলি আইলেণ্ডত WPTৰ পৰা ট্ৰাইবেল এম্প'ৰিয়াম এটা চেংচন হৈছিলে প্ৰায় 2 কোটি টকাৰ। এই ট্ৰাইবেল এম্প'ৰিয়ামৰ আজি আধাৰশিলা স্থাপনত মাননীয় বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আহি উপস্থিত হৈছে। আমাৰ স্থানীয় এমএলএ মাননীয় জলেন দৈমাৰী ডাঙৰীয়াও আহিছে। শুক্লা চেৰভাঙৰ EM ৰনেন্দ্ৰ নাৰ্জাৰী আহিছে। আমাৰ লগত বিজিত বৰা নাৰ্জাৰী MCLA দৰংগাজুলি তেখেতো উপস্থিত আছে আৰু আমাৰ 2জন MCLও উপস্থিত আছিলে। তেনেকৈ আমি সকলো বাকীৰ কাৰণে এটা ডাঙৰ গৌৰৱৰ কথা। কাৰণ কিয়নো আমি জানে আপোনালোকে যে এটা জাগাৰ অৰ্থনীতি যদি চেঞ্জ হ'ব লাগে, আমাৰ গ্ৰাম্য অৰ্থনীতিটো চেঞ্জ হ'লেহে দেশটো উন্নতি হয়। তো গ্ৰাম্য অৰ্থনীতিটো চেঞ্জ কৰাৰ কাৰণে এটা জৰিয়া হ'ল সেল্ফ হেল্প গ্ৰুপ, যিটো আপোনালোকে জানে বিশ্বৰ মাননীয় মহম্মদ ইউনিছ ডাঙৰীয়া নোবেল লৰেট কেইদিনমান আগতে আহিছিলে আমাৰ কোকৰাঝাৰত। তেখেতে সেইটোৱে কৰাৰ পিছত গ্ৰাম্য অঞ্চল যেতিয়া উন্নয়ন হৈ যায় তেতিয়াহ'লে অট'মেটিক আমাৰ জাগাৰ উন্নয়ন হয়। তাৰ কাৰণে এইটো এটা ষ্টেজ হৈছে য'ত আপোনাৰ বিভিন্ন সেল্ফ হেল্প গোটৰ সামগ্ৰীখিনি ইয়াতে বিকিব পাৰিব। আমাৰ থলুৱা যিখিনি সামগ্ৰী আছে এইবোৰ ইয়াতে বিকিব পাৰিব। তাৰ কাৰণে এই এম্প'ৰিয়ামটো থাকিব। তাতে আমাৰ কনফাৰেন্স হল, ফুড কোৰ্ট, বিভিন্ন ধৰণৰ তেনেকুৱা আমাৰ বস্তুখিনি আমাৰ আজি যিটো প্ৰগ্ৰাম হৈছে সেইটো এম্প'ৰিয়ামত থাকিব। তাৰ উপৰি আমাৰ এইটো অঞ্চলত আৰু বহুখিনি প্ৰজেক্ট তেনেকুৱা টুৰিজম ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা হ'বলৈ গৈ আছে। আমাৰ বগামাটি এৰিয়াত, আইলেণ্ড এৰিয়াত আমাৰ এটা ক্ৰক'ডাইল পাৰ্ক ইতিমধ্যে আমাৰ ডিপিআৰ বনোৱা হৈছে। ক্ৰক'ডাইল পাৰ্কটো আমি NSCক দিম। ক্ৰক'ডাইল পাৰ্কটো আমাৰ চেংচন হ'ব। তাৰ উপৰি আপোনাৰ আৰু এটা 5 কোটি টকা আমাৰ চেংচন হৈছে। এইটো হ'ল ৰোড ছাইড এমিনিটিজ। ইয়াতে থকাৰ খোৱাৰ সকলো ব্যৱস্থা থাকিব, চাৰ্জিং পইণ্ট থাকিব, তেনেকুৱা ব্যৱস্থাবোৰ থাকিব। আৰু এই অঞ্চলটো যিহেতু আমাৰ গোটেই UT ৰোডৰ ভিতৰত সবতকৈ ধুনীয়া জেগা বুলি আমি ক'ব পাৰোঁ। তো এই অঞ্চলটো ভৱিষ্যতত বহুত ধুনীয়াকৈ গঢ় লৈ উঠিব। মানুহ আমাৰ লোকেল এৰিয়াৰ সকলো
আৰু আমাৰ বিভিন্ন তেনেকুৱা প্ৰজেক্টবোৰ বগামাটিত হ'বলৈ গৈ আছে ইতিমধ্যে চিফ মহোদয়ে কৈ গৈছে ইয়াতে এটা MP থিয়েটাৰো এটা হ'ব উইণ্টাৰৰ সময়ত আমাৰ বিভিন্ন দল সংগঠন বা বিভিন্ন আমাৰ জাতি জনগোষ্ঠীসকলৰ বিভিন্ন নৃত্যবোৰ যাতে পৰিদৰ্শন কৰিব পাৰে তেনেকুৱাকৈ ব্যৱস্থাবোৰ ইয়াতে কৰা হৈছে মই আশাবাদী বহুত সোনকালে আমাৰ এই অঞ্চলৰ যিটো এটা পিছপৰা অঞ্চল আছিল অতি সোনকালে আমি 2 বছৰতে আমি দেখা পাইছোঁ বহুতখিনি চেঞ্জেছ আহিছে আগন্তুক দিনত আমাৰ গোটেই বিটিআৰ অঞ্চলৰ কাৰণে এইটো আমাৰ গৌৰৱৰ কথা হ'ব যে নাগৰিক অঞ্চলটো আমি আগবঢ়াই লৈ যাম मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन